हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो सानदों आंनि बे आर्ट एन्ड बड' बोसोन चेनेलनि गेजेरजों माखासे बेबायदिनो ससियेल मिडियाआव फैनानै सोरबा इउटुबावनो जा सोरबा फेसबुकआवनो जा आं भिडिअ बानायदों, नोंथांमोना मा अर जादों? माने आंनि पार्सनेल मेथडनि थाखायसो आं भिडिअ बानायदों, आंनि पार्सनेल लाइफनि थाखाय आं भिडिअ बानायदों। बेफोरबायदि खायसे दुगा बुङो। दिनै ससियेल मिडिया गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय बानायदों, पार्सनेल गावनि मेथडनि थाखाय बानायदों होनग्राफ्रा दिनै ससियेल मिडियाआव मानसिफोरनो माखौ खोन्थादों? दिनै मोनसे बाथ्राया बेनो, गिदिर इउटुबारफोर दं माखासे, मुं लानो थाङा, जेसेबांनाखि 1 लाख मोननाय बा 2 लाखआनो मोनहैनायानो जाया मानो, दिनै गावनि हारिनिखौ गाननानै दिन्थिनो हायोबा नोंथाङाबो मोजां मुं मोनगोन आरो नोंथाङा माबे कालचारनि मानसि आरो गावनि बेबहारखौ बेसेबां मोजां दिन्थिनो हागोन, बेसेबांनो मानसिफोरजों मोजां मुं मोनगोनसो। बेयाव मा बुङो, सोरजोंबा कमेन्ट गाज्रि होजाब्ला आंनि मेथड, आंनि पार्सनेल लाइफ होना नों गावनि पार्सनेलि भिडिअ बाना पार्सनेल नायोना, मालायनो मानो खोन्थादों, ससियेल मिडियाआव माखौ फोरोंदों, नङा होमबा? हारिनि मोनसे स्पन्सार खालाम। बेसेबां दख'ना गोदोसोना दं, गोदान दख'ना ओंखारनाय, गोदान ब्लाउस बर'नि ओंखारनाय दं, बेसेबां गोदान टपिकजों आर'नाइ ओंखारदों, बेफोरखौ स्पन्सार खालाम। बै मा होनो बे गुवाहाटिफोर बादियाव बे हम शपिं मल दंना, हम शपिं मोनसे बिदिनो अल मार्केटिं माबा माबि खालि जि जोमनि माखासे मोनो, बेफोराव हाबैसो नैबे खान्दा गाननानै नै आंनि ड्रेसा, नै बियो सोरबा गोलाव गाननाया, नै आंनि माबाया, बेफोरबायदिजों जायो नामा? बेफोरखौ इयुन माने नोङो नोंनि पार्सनेल मेथड जानो हागौ, नाथाय नोंखौबो नायग्राफ्रा नायगासिनो, जोंनि बर'आसो नायगासिनो, नोंबो बर' लेंगुवेजनो बुंगासिनो, नङा होमबा? नाथाय बिसोर दिन्थिफ्रा बर'नि बेसेबां गाननाय जोमनाय दं, स्पन्सार खालाम। गुबुनाबो नोंखौ बाख्नायगोन, नों बर'नि गाननायखौ गाननानै दिन्थिना, माने जों गानखाया नामालै, जों मालाबा जों गाना नामालै, बिदि नङाब्रा। गिदिर इउटुबारफ्रा बेसेबांनो फल'वार मोनदों, बेसेबांनो साबस्क्राइबार मोनदों, बेसेबां साबस्क्राइबार फेमिलि मोनदोंना। मोजांनि मोजां दिन्थिनोसो हास्थायनांगौब्रा। मा गावनि पार्सनेल मेथड, माबा मेथड, बिदिखायनो हारिनि एसे आयेन बारगा खामानि मावोबानो सोरजोंबा रस्टिं खालामजानाय, सोरजोंबानो बुखिजानाय, बिदि जायो। खिन्थु किसुमान सानो मा, आं बिदि बारगा, आंखौ मानसिफ्रा जेसेबांनो माने बेरेखा मावनानै दिन्थिबा मानसिफ्रा आंखौ रस्टिं बानायदों, जेनेबा मानसिफ्रा आंखौ बिदि गाजा बुंथों, आरो बेफोरबायदि गाजा बुंनायजों, बेफोरबायदि आंखौ गाज्रि बुंनायजों आंनि सायावसो कास्टमारा फैगोन नालाय, बेफोरबायदि माने खायसे गावनि लाइफ माने बिजनेसखौसो गावखौ ग्र' खालामनोसो खायसे बेफोरबायदि गाज्रि भाबजों सानग्रा दं। आरो नों दैलि भिडिअ बानायबाय थाबानो, नों दैलि नोंनि मोजां लाइनजों थांबाबो नोंखौ नायग्रा मोजां मानसि दं, आरो नोंनि थाखाय बहुद मोजां मावनो थाखाय खामानि दं, नङा होमबा? दिनै नोंथांखौ इसांखिनियाव नों मानसिनि फेमिलि मोननो हाबाय, माखासे नोंनि उन्दै गेदेर नायदों, गेदेराबो नायदों, नोंनि आदै मादैयाबो नायदोंना, नोंनि बिनानावफोराबो नायदोंना। आरो आजिखालि गोरलै 8 बोसोरनि 12 बोसोरनि गथ'फोर, आरो मा 5 बोसोरनि गथ'आनो मबाइल दांबावो, होमब्ला ओरै आमोखानो, सोरबा आमोखा आब'नो, सोरबा आमोखा आदानो, मा डायलग होयोलै, मा बुङोलै ना? बे उन्दै गथ'आबो नोंनि बे इउटुबखौ सेरना नायनानै जुदि मोनोब्ला नोंखौ मा होनगोन? आंहा बिदि सोलोंनांसिगौलै, आंहा बिदि नांगौलै, आंहा बिदि बायना लागोनलै, आंहा बिदि गानगोनलै, नै बिदि जायो। आसलथे जायफोर बे आंनि पार्सनेल मेथड होनग्राफोरना, गावबागाव भिडिअ बानाय, गावनो हारसिं नाय, ससियेल मिडियाआव दा नागार। जुदि ससियेल मिडियाआव नागारनोबा ना, गाननाय जोमनाय मोजां, बर'नि बेसेबां माखिनि दङ, दिनै फिउचार देरबोनायफोरखौसो मोजां फोरोंलांनो नाजानांगौ। नोंहाथ' बैसोआ थांग'खाबाय, आरो नों गावनि होनबाय थाबा जाया। जुदि ना मानसिया ससियेल मिडियाआव फैदोंब्लाबो, गावनि पार्सनेलनि भिडिअ बानायदों होनब्लाबो जायाना, बेयाव माखासे हारिखौ सोदेरफानांगौ, माखासे माबाखौ रुजुफानानै मोनसे कन्टेन्ट बानायलांनांगौ ना। आं रागा जोङोलै, माबादि मानसिफोर दंब्रा। आं रावखौ मुं लायाखै दे, आंखौ गाज्रि मोननो दरखार गैया। जायफोर बादि आंनि बुंनायखौ सोरबा एसे देहाव नांदोंबा मा खालामनो, एसे बुजिनाय गावखौनाय, जोंनि बुंनायखौ रागा जोंनो दरखार गैया, नङा होमबा? बेखिनिखौनो बुंना दोननाय जाबाय नोंथांमोन। माथो बुंनोब्रा ना, ससियेल मिडियाआव गावजों गाव नांलायनो मा बेफोरखौल' नुबाय थायो ना। बेखौनो गोसोआ आंहाबो थानो हायाखै, एसे माबा बुंनो जाबाय थाना बुंनाय जाबाय नोंथांमोन। माबा मोनसे गोरोन्थि जादों, बेखौ एसे फानि टाइपनि बानायनाय जादों नोंथांमोन। बेखिनिखौ बुंनानै बाय।